जिल्लायाव खायफाया दख'रायाव जोङो हानाय बायदि मोनसे दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो जिल्लायाव जोङो मोनसे गोजोनखौ हास्थायनानै मणिपुर रायजोआव गोजोन फैफिननांगौनि थाखाय जोङो आलारि बाथि आरो केन्डेल लाइट सावनानै जोङो दिनै मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। जोङो बेजों लोगोसे गासैबो जि बिथिं जायखौ माने खामानि मावनानै एबा जाय रायजोआव जिबादि जाथाय जाबाय बेखौ नर्मेलाव लाबोफिननो गोजोननाय थासारिखौ लाबोफिननो थाखाय दिनै गासै खुंथाय बेबस्थायाव माने हाख'यिखौ मणिपुर रायजोआव जों नुदों आरो बिनिखायनो जोङो भारत राष्ट्रखौ एबा इन्डियान गभर्नमेन्टखौ जोङो खावलायो जाहाथे बेवहाय मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनांगौनि थाखाय राहाफारि लानांगौ। फारसेथिं जों गासै सुबुं माहारिनि जानानै जोङो बेबादि आर'ज गाबनानै जों खावलायनो हायो जे बेवहाय जिखिनि दिनै गुलाय गुजाय जानानै दं, न' गैजायै न' सावजानाय, न' गारना खारनांनाय, जे कुखि मैथाय मोननैबो जाथियाव बेबादि गोबां खहा जादों। फारसेथिंजाय गुबुन गुबुन जि हिंसायारि जाथायजों लोगोसे बावहाय जिनाहारि जानाय आरो बायदिसिना माखासे नाख्रेबनाय, सुख्रेबनाय, दानख्रेबनाय, गावख्रेबनाय बेफोरबादि थासारिया गैया जानांगौनि थाखाय जोङो दिनै आर'ज गाबहरो आरो बेबादि समाव जोङो दिनै गासै सुबुं माहारि आरो बर' माहारिनि जानानै जों मिथिगौ मानसिफोरनि गेजेराव बा सुबुं माहारिया जेब्ला बेबादि दावराव दावसि गुलाय गुजाय एबा दाङाबाजि जायोब्ला बेसेबां खहा जायो, माबादि मोनसे सहायनांगौ थासारि जायो उन्दैसाफोरनि थाखाय, बिमा माहारिनि थाखाय आरो दिनै बेखायनो जोङो खावलायो आरो जों आर'ज गाबो जे मणिपुराव मोनसे नर्मेल सिचुवेसन आरो मोनसे मोजाङै माने मानसि माहारिया रायजो जानो हानायनि थासारि जाफिननांगौ आरो बेखिनिखौ खावलायनानै जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ लादों। जोङो दिनै सारा पृथिबियाव इन्डियायाव आरो गुबुन गुबुन जायगायाव आसामजों लोगोसे बा दिनैहाय जेराव जेराव बेबादि जाथाय जायो लोगोसे मणिपुरनि बेबादि मोनसे जि जिनाहारि खालामनाय जिबादि माने बावहाय माने अयथासार मोनसे थासारिखौ नुनाय ससियेल मिडियाजों लोगोसे दिनै बे केसफ्रा सुप्रिम कर्टआवबो थांबाय आरो दिनैहाय बेबादि माखासे खैसारि आरो थासारिया आइजो एबा बिमा माहारिनि थाखाय बियो माने जोबोद अन्याय बाबै माने मानसिखौ माने अन्याय खालामनाय जायो आरो बेखायनो जोंबो खावलायो जाहाथे मोनसे जास्टिस आरो मोनसे न्याय बेबस्था जायो। बावहाय सानै आइजोनिल' खोथा नङा, गोबां आइजोआ गोबां रोखोमनि बैसोनि आइजोफ्रा बेबादि अयथासारखौ भुगिनांगौ बाहाय भुगिनाय मोनसे थासारि जों खोनानो मोन्दों। दा बिनिखायनो बेफोरनि सायाव मोजाङै मोनसे बिसार जानांगौ आरो भारतनि आयेन बादियै आरो मोनसे बिसाराव दिनै सुप्रिम कर्टआबो बिथांमोना माखासे पजिटिभ स्टेप लानानै कुइक जास्टिसनि थाखाय खामानि मावनांगौ बेबादि मोनसे दिनैहाय जों खोनानो मोन्दों। दा बेखायनो बिनि सायाव जोंबो खावलायो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे बेफोरो मोनसे जास्टिसाव माने कुइक जास्टिस मोननो थाखाय बेफोरबादि दाय मावग्राफ्रा आरोबाव उनाव बेबादि खाबु दामोनथों बेखौ जोङो खावलायो।